Hi guys, जोङो दिनै बेंक एकाउन्टखौ क्लोज खालामनो थाखाय थांगासिनो दङ जोङो बाइकजोंसो थांदों दिनै भिडिअखौ नायलांबानो जाबाय बिदिनो मोजां मोनोबा भिडिअखौ भिउसफोरखौबो देखायगोन आङो जायगाफोरखौ थानायखौबो लानथा सिनजानानै डेन्जार मोनखादों बाइकआव थांगासिनो दायो भिउसफोरखौ नायनानै लाबानो जाबाय आरो ना मोजां मोनोबा आरो भिडिअखौ मालाय बिल्डिंआ मोजां-मोजांथार बेनो जोंनि बै रुमथिं नुग्राया आंनो दाख्लै मोनसे भिडिअ बानायना देखायदोंना बेनो बेयावनो गासै 80तासो दङ आरो नैबे ओरै साइडनिया बै गारि खारबाय थानाय गोजा नुहुरनाया बेयो माने एयारपर्टआव थांग्रा लामा आरोना बेयाव गासै लामाया गासै दोंबा दङ बोरै फैनाय मोनसे ओमफ्राय थांनाय मोनसे आरो बै थांगासिनो ओमफ्राय नैबेजों ओरै साइडनिया फैगासिनो नैबे गारि फिसा फैनाया ओमफ्राय आरो नैबे जों थांनायाबो ओरै थांगासिनो आरो एयारपर्टथिं थाङो बेयो हायद्राबाद सामसाबाद एयारपर्टआव थांग्रा लामा जोङो बिदिनो दायो थांगासिनो दङ जोङो बिराद स्पिडआव थांदों बारि बिराद मोजांखा गेजेर फुल दङ दंफां बारि दङ थांगासिनो दङ गाइस बिराद गोजान एसे लामाया गोजानानो जायगायाव बेंकआव थांनो नागिरनाय गोजानानो एसे इन्डियान बेंकआव थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय जोङो बेयाव थाव सोदोंमोन एसे थाव सोखांनानै माने ट्राफिक जामाव फासिनानै दङ बेनिफ्राय फासिनाया बारलायबाय होबोलायबाय जोङो थांलायबाय गालिखौ एकदम माबायाव सिखोनानै लादोंमोनलै ओंखायनो एसे स्मुथ बायजोब्बाय एकदम पकेटाव डाइरेक्ट थुसोलाबायना लादोंमोन बेनिखायनो जाजोब्बाय आरो खाद्रि खुद्रि जालाजोब्बाय उदै जालाजोब्बाय गस्ला पकेटाबो एसे जिबाय थांगासिनो दङ गाइस जोङो भिडिअखौ मोजां मोनदोंबा बिदिनो नायलांबाय थाबानो जाबाय भिउसफोरखौ नायबानो जाबाय आरो ना माबायदि नुयो जायगाफोरखौ नायना लाबानो जाबाय आरो बिदिब्ला जोङो बाइकआ एसे गाज्रि जाबायलै गाज्रि जानानै बेनिफ्राय जोङो दायो ससे थाबायबाय जोङो ससे गोलावनो थाबायनांसिगोन गोलाव थाबायनानै ओमफ्राय अट' गाखोनोसै अट' गाखोनानै ओमफ्राय बेंकनि खामानिफोरखौ मावलाबायनोसै आरो ना दायो जों सानै मिलायनो थांगासिनो जों दायो ससे बिदिनो थाबायनांबाय बाइकआ गाज्रि जानानै थाबायलांगासिनो दङ गोजानानो एसे जायगायानो एसे गोजानावसो दंलाजोबो बास खारो बेबायदिनो जोंनिया माने थांनाय जों थाबायबाय थानाया बै फारसेना माने फैनायनि आरो लामाया जायगाफोरखौ बेलेग बेलेगखा आरो
गुवार लामाया आनजादोंमोनलै दायो दंफां बारि एकदम सेर थाबायबोगासिनो दङ एकदम सान्दुंआबो एसे थिं माबामोन लागासिनो जोङो दायो दंफां सेर एकदम थाबायबोलागासिनो एकदम मिथा पान जादोंमोन ओमफ्राय एकदम खुगायाव बुरा नांखालाबाय मालाबायनाय मोनदों बेनिखायनो गोदैजों माबाजों एकदम बुरा खालामलाबाय लागासिनो लोगोफोर दाबो मोनफैयाखै जोङो थाबायनानै जोङो गाखोगोन बेनिफ्राय अट' गाखोनानै मोनबाथाय जोङो बेंकनि खामानिफोरखौ मावनानै डाइरेक्ट फैगोन आरोना जोङो बेंकआव हाबनायखौ खिथाला बेयाव आं बेंकआव हाबनायखौ भिडिअ बानायथ'ला बेयाव जेब्ला जोङो अट' गाखोबाय अट' गाखोनानै जोङो दायो फैगासिनो दङ ओमफ्राय बेंकआव हाबहैनानै माने खामानिफोरखौ मावनोसै बेंकआवथ' एलाउ गैया नालाय बेनिफ्राय जोङो बेंकआव हाबनायखौ भिडिअ बानायला आरोना डाइरेक्ट फैनायखौल' डाइरेक्ट बानायनोसै आरो जेब्ला जोंनियाव ससे थाबायलाबायबाय जोङो बेंकआव खामानिया जाबायानो बेंकआव खामानिया जाखांनानै जों दायो ससे थाबायनानै ओमफ्राय फैफिननोसै आरोना फैफिननो नागिरबायानो जोङो फैबाय आरोना नोंथांमोन बिदिनो जायगाफोरखौ नायनायजों लोगोसे आं माबाय सफैदाबो आं एसे जिबाय देखायबाय आंनो निउसफ्रा न'फ्रा गिदिर माथो बेयाव ट्राफिक जाम नाङो आरोना एकदम सिनजाना टुकलिखौ सिनजाना एकदम बोरैबा मोनलायदों लांनांनो जोङो फैफिनबाय गाइस दायो जोङो बेंकनि खामानिया जाना फैफिनगासिनो जोङो बेयाव ट्राफिक जाम नांलायबाय नै माथो लोगो खुलिलायबाय होलांलायबाय जोङो फैफिनगासिनो जोङो लोगोफोर जोङो रुम मोननोसैयानो
बेंकआवथ' ओरैनो भिडिअ एलाउ गैया नालाय खालामनो थाखाय, बेनिखायनो बेंकआव हाबनायखौ भिडिअ खालामनाय जादिया। भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोबा बिदिनो लाइकफोर कमेन्टफोर खालामबानो जाबाय। लोगोसेनो आङो बेंकआव थांनायजों लोगोसे माने भिउसफोरखौ देखायबाय आरो ना, जायगाफोरखौ माबायदि होननानै नोंसोरो नायबानो जाबाय आरो ना। थ' बेनोमोन दिनैनि भिडिअआ, दिनैनि ब्लगा आरो। थ' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बाय बाय, थेंक्स फर वाचिं। नेक्स्ट भिडिअफोराव बिदिनो लोगो मोनफिनसिगोनलाय।